खुलुमबाय लोगोफोर। दिनैनि सेथि कुइसनाव दङ आसामनि गोलावसिन दालांनि मुङा मा? बेनिनो फिननाया जागोन भुपेन हाजरिका सेतु, दला सदिया ब्रिज होननाबो मोनथिनाय जायो। नैथि कुइसनाव दङ भारतनि गोलावसिन दालाङा मा जायगायाव दं? बेनि फिननाया जागोन तिनसुकिया, आसाम। भुपेन हाजरिका सेतु दालांनि गोलावथिया बेसेबां मिटार? बेनि फिननाया जागोन 9150 मिटार। आसामनि गिबिसिन दालांनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन सराइघाट ब्रिज। आसामनि गोलावसिन दैमानि मुङा मा? बेनि फिननाया जागोन ब्रह्मपुत्र। आसामनि नैथि गिदिरसिन दैमानि मुङा मा? बेनि फिननाया जागोन बाराक। आसामनि गिदिरसिन जिल्लानि मुङा मा? बेनि फिननाया जागोन कार्बि आंलं। आरो जोंना दाइनथियाव दङ आसामनि फिसासिन जिल्लानि मुङा मा? बेनि फिननाया जागोन साउथ सालमारा। ब्रह्मपुत्र दैमाखौ चीन हादोराव मा मुंजों मोनथिनाय जायो? बेनिनो फिननाया जागोन यारलुं सांफो मुंजों मोनथिनाय जायो। आसामनि गिदिरसिन सहरनि मुङा? बेनि फिननाया जागोन गुवाहाटी। आसामाव बिटिएडिआ माब्ला गायसनजायामोन? बेनि फिननाया जागोन 10 फेब्रुआरि 2003 मायथाइयाव। आसामाव बिटिआरआ माब्ला गायसनजायामोन? बेनि फिननाया जागोन 27 जानुवारि 2020 मायथाइयाव। आसामनि मा डिस्ट्रिक्टनि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन सुबुं दं? बेनि फिननाया जागोन नगाव डिस्ट्रिक्ट। आसामाव मा डिस्ट्रिक्टनि सिङाव टि गार्डेनआ बांसिन? बेनि फिननाया जागोन डिब्रुगड़। आसामाव एसामिस लेंगुवेजआ अफिसियेल लेंगुवेज हिसाबै माबे मायथाइयाव गायसनजायामोन? बेनिनो फिननाया जागोन 1960। ब्रह्मपुत्र दैमाखौ भारतआव बेसेबां किल'मिटार गोलाव होनना मोनथिनाय जायो? बेनि फिननाया जागोन 900 किल'मिटार। आसामनि माहारियारि दाउनि मुङा? बेनि फिननाया जागोन व्हाइट विं डाक। आसामा मानि थाखाय मुंदांखा? बेनि फिननाया जागोन आसाम टि आरो आसाम सिल्क। आसामनि गोजाम मुङा मामोन? बेनि फिननाया जागोन प्रागज्यतिसा। जोबथि कुइसनाव दङ जोंना आसामनि गिबिसिन बेंकनि मुङा मा? बेनि फिननाया जागोन गुवाहाटी बेंक 1926। हाय लोगोफोर, बेफोरबायदि बर'नि जिके मोनबाय थानो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला। गोजोन्थों।